खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं आथिखालाव जों नुनो मोनगासिनो दं गोबां समफोरावनो माखासे बर'नि इनफ्लुएन्सार ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा गामि गामि ओनसोलाव हाबनानै उइदाउट डक्टरनि रोंगौथि गैयै माब्ला समाव मुलिखौ बाहायनांगौ, मुलिखौ माबोरै बाहायनांगौ एबा जानांगौ बेफोरनि बागै आबुङै मिथियालासे मुलि फाननायनिफ्राय मुलिखौ जानानै गावनि देहाखौ लोरबां खालामना लानायनि जेबो गैया। सांग्रां जा बर' रायजो राजा नोंथांमोन। आथिखालाव गोबां सुबुंफ्रा बायदि बायदि बेरामखौ फाहामनो हायो बुंनानै गोबांथार देहानि जेंनायाव गोग्लैनाय बेरामि सुबुंफोरनो मुलिखौ फानदों। नाथाय बेखौ रावबो सानाखै गावनि देहायाव फैबाय थानाय समफोराव माबादि इनफेक्शन जागोन। जों बयबो मिथिगौ बांद्राय मुलि बाहायनायाबो देहानि थाखाय जोबोद गिख्रंथाव एबा मोजां नङा। गोबां बिदिन्थि दं गोबां सुबुंफ्रा देहानि जेंनायाव गोग्लैयोब्ला नांनायनिफ्राय बारा मुलिखौ बाहायनाय एबा जानायनि जाउनाव देहाया बांसिन खहा जानायखौ जों नुनो मोनो। बेखौ मिथिसेयावबो उइदाउट जेबो डक्टरनि गियान एबा रोंगौथि गैयै सुबुंनिफ्राय मुलि जानायनिफ्राय गोजानाव था। देहानि जेंनायाव गोग्लैदोंबा गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां डक्टरनियाव थां। हस्पिटाल एबा फार्मासिजों जगाजग खालामनो हागोन। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिए हिसाबै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपि पार्टियाबो बिटिसिनि मोनजिसे बियाबाव बिजाथि फोसावबाय। मख'नो गोनांदि मैया बिपि पार्टिनिफ्राय बिजाथिखौ बिटिसिनिसिम हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेल लानानै सा-11 बिजाथिफोरखौ फोसावनानै होनाय बादिब्ला फारियै 1 नं गसाइगाव एलएसिआव सभाराम बसुमतारी, 2 नं दतमा एलएसिआव रबिराम नार्जारी, 3 नं क'क्राझार एलएसिआव शिउली महिलारी, 4 नं बावखुंग्रि एलएसिआव रुपम रय, 5 नं पर्बतजरा एलएसिआव डक्टर रेजाउल करिम, 19 नं सिडली एलएसिआव पानिराम ब्रह्म, 41 नं मानास एलएसिआव तानेश्वर बसुमतारी, 42 नं बाक्सा एलएसिआव मनेश्वर ब्रह्म, 45 नं बेरगाव एलएसिआव महेश्वर बर', 46 नं अदालगुरि एलएसिआव रिहन दैमारी, 47 नं मासबाद एलएसिआव आथिखालनि आसामनि मन्त्रि चरण बर'। बेराफारसेथिं मोनजिबा बिटिसि बियाबाव एनडिए हिसाबै बिजेपिआ मोनब्रै मासियाव बिजाथि फसंगोन। बेनि गेजेरावनो दासिम तामुलपुर बियाबावल' बिजेपिनि बिजाथिखौ फोसावनाय जादों बिथां बिश्वजित दैमारिखौ। चन्दन ब्रह्मआ दिनै बिपिएफ दोलोआव हाबफिनसिगोन। फिन आरोबाव प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोनि गेदेर खहा। दासान्दि UPPL पार्टियाव थानाय गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दोलोखौ एंगारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जानायफोरखौ नुनो मोनबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव चन्दन ब्रह्मआ थांनाय बावैसो सिगाङाव UPPL निफ्राय बिबान एंगारनानै फैदोंमोन, जेराव UPPL नि लेङाइ आफादगिरि चन्दन ब्रह्मआ दोलोनिफ्राय रिजाइनेशन बिलाइखौ UPPL पार्टिनिसिम दैथायहरदोंमोन। बेनि उनाव बिथाङा दिनै फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबगोन। मख'जाथावदि थांनाय बावैसो सिगाङाव UPPL नि एमसिएलए खाम्फा बरगयारी, प्रमद बर'नि बारग' OST डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफ्रा UPPL निफ्राय ओंखारदोंमोन आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव जगदान खालामनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। फिन आरोबाव बे समाव UPPL दोलोनि गेदेर खहा जाबावनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि मोनसे समनि आसामनि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्मआ थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि समाव बिपिएफ पार्टिनिफ्राय एंगारनानै बिथाङा प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टियाव जइन जादोंमोन। दायो फिन बिथाङा UPPL पार्टिखौ एंगारनानै फैफिनबाय आरो जेराव बिथाङा UPPL पार्टिनिफ्राय रिजाइनेशन होनायनि उनाव दिनै बिपिएफआव मदद होफिनसिगोन एबा बिपिएफआव हाबफिनसिगोन चन्दन ब्रह्म बिथाङा। राजखान्थि फोथाराव शिउली महिलारिनि गोदान आगान। दिसपुरनि जांख्लायाव गाखोहैनो खाबुखौ गोबां नाजानायनि गेजेरजों बिपिएफनिफ्राय मोननो हाबाय। बेराफारसेथिं क'क्राझार एलएसिनिफ्राय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ टिकेटनिफ्राय जानगार जानांबाय। गोलाव सम राजखान्थि फोथाराव खामानि मावनायनि उनाव बिथाङा टिकेटनिफ्राय आनज्रायनांबाय। क'क्राझार एलएसिआव बिजाथि महरै टिकेट मोननायनि उनाव गासैखौबो खौसेयै खामानि मावनो खावलायदों शिउली महिलारिया। गागि बिपिएफनि दैदेनगिरि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि खाथियाव आशीर्बाद लागोन होनना बुंबावो शिउली महिलारिया। मख'जाथावदि 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिआव बिपिएफ पार्टिया सा-11 बिजाथिखौ थांनाय सानखालि फोसावनाय जादों आरो बेनि गेजेराव फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि शिउली महिलारिया 3 नं सानजा क'क्राझार बियाबाव एमएलए मासिनि थाखाय सायख'जानायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा रंजाखांदों, शिउली महिलारिखौ बरायनानै लादों।
BPFनि हाइ कामाना जेरै साननाय एरैनो खाबु होनायनि थाखाय 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथिनि थाखाय सायख'जानाय सेवलि महिलारिया साबायखर जासिदों। गुबुन फारसेथिं आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बे एलएसियाव बिजाथि मोननो लुबैदोंमोन, नाथाय बिथांजोआ टिकेटनि गोजान जानाङो। बलिउड सावथुन दुरंधर दा रिवेंजआ मैया मुलुगनाङैनो रिलिज जाबाय। जाय सावथुना भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरफ्रावबो गोबां अनसायजानायखौ नुनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सानाव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हाबाय। दुरंधर दा रिवेंज एबा दुरंधर 2 आरो बलिउड सावथुननि मोनसे गोदान रेकर्ड खालामनाय सावथुन जानो हाबाय। रिपर्टनि बायदिब्ला बे सावथुना रिलिज जानायनि गिबि सानावनो बक्स अफिसाव 236.63 करोड़ रां आरजिदों। भारतआव पेन इन्डिया मुभि हिसाबै गासै अपेनिं डेआव 172.63 करोड़ रां आरजिदों आरो गुबुन हादोर एबा अभारसिसनिफ्राय 64 करोड़ रां आरजिदों आरो बलिउड सावथुननि मोनसे गोदान रेकर्ड खालामबाय। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरंधर पार्ट 1आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमोन आरो जाय सावथुना बक्स अफिसाव 1349 करोड़निफ्राय लानानै 1428 करोड़ रां आरजिनो हानानै बलिउडनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामनायाव फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरंधर दा रिवेंजआ 19 मार्च खालार एबा 2026 मायथाइनि 19 मार्च खालाराव एबा मैया मुलुगनाङैनो रिलिज जाबाय। जाय सावथुनाव गाहाय फावखौ खालामदों फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन रामपाल, संजय दत्त आरो आर माधवन राकेश बेदी बिथांमोना। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथि महरै 43 नं तामुलपुर बियाबाव बिसायख'थि गेलेनो खाबु मोननायखौ लानानै आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया साबायखर होदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों, फैगौ आयेन आफादनि बिसायख'थियाव आंखौ 43 नं तामुलपुर आयेन आफादनि बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि महरै गनायथि होनायनि थाखाय हानजानि मिरु आरो हादोरसा दैदेनगिरिनो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। आंनि सायाव बे गोदान बिबान आरो फोथायनाय लाखिनायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। मानगोनां हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी गेदेमानि सबका साथ सबका बिकासनि थांखि आरो जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि एबा गेदेमानि बिथोन बादियै तामुलपुरखौ मोनसे आदर्श आरो जौगानाय बियाब महरै दानो थाखाय आं आबुङै गोसो गोरबोजों हाबा मावलांगोन। हादोरारि आफादगिरि नितिन नवीन गेदेमा, मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह गेदेमा आरो हादोरसानि आफादगिरि दिलीप शइकिया गेदेमा, बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि गेदेमाजों लोगोसे हानजानि गेदेमा बिबानगिरिफोरखौ आं साबायखर बावबाय। तामुलपुरनि साफ्रोमबो आइ आफा, बिदा फंबाय, लाइमोन, सेंग्रा सिख्ला आरो आंगो मावफुंगिरि एबा कार्यकर्तानि बोर आरो हेफाजाबानो जागोन आंनि बे गोदान आगाननि नंगुबै गोहो। फैदो जों गासैबो गोरोबनानै तामुलपुरनि जौगाखांनायनि फारसे मोनसे गोदान जारिमिन सोरजिनि होनना बिथाङा बेबायदि बुंदों। समाजारि बिजोङाव गोसारदों बर' सावथुन मुलुगनि शुटिंआव हाथियार लानानै फाव खालामनाय। जों मिथिगौ थांनाय 2025 मायथाइयाव बर'नि मुंदांखा सावथुन दिथागिरि, सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारीनि लिरनायाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुना दिहुनजादोंमोन। जाय सावथुननि गुबै जाथाया बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां, जेराव बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय आरो मोनसे समाव पुलिस मिलिटारिफोरा बर' हारिखौ एबा बर'फोरखौ माबादि नोजोरजों नायोमोन, माबादि बर' लाइमोनफोरखौ हाथियार लाग्रा होनना सन्देह खालामनानै गावथारोमोन, साजा होयोमोन, माबादि बर' लाइमोनफोरखौ इनाय अनागार खालामदोंमोन, बेफोर गुबै जाथायखौ लानानै जांख्रिथायनि थैसाम 2आव दिन्थिनाय जादोंमोन। बेनिनो फट'ग्राफि लोगोसे भिडिअग्राफार देरहासार ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव शुटिंआव लानाय हाथियार लानाय फाव खालामनाय सिनखौ हगारदों, जेराव नुनो मोन्दों फावखुंगुर सुकबिर कार्जि, लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारीजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरा फाव खालामनाय, जेराव बिथाङा शुटिंआव लानाय माखासे सिनखौ फेसबुकआव हगारदों। गलाघाट जिल्लानि रंजाली नोगोर जयन्तिपुर उरियामघाट सुरबथाराव 15, 16 आरो 17 मार्च खालाराव बर' रेबग्रा जुथुमनि 42थि बोसोरारि जोनोम सान फालिनाय आरो थुनलाइयारि हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे धोनसिरी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 15थि बोसोरारि जथुमा फालिनाय, गलाघाट जिल्ला UPPLनि 6थि बोसोरारि जथुमा, गलाघाट जिल्ला ABOBनि 16थि बोसोरारि जथुमाया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो।
गिबि हाबाफारि बादियै 15 मार्चनि बिलिफां 6 रिंगायाव बर' रेबग्रा जुथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांनि आफादगिरि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा जिउनां सोद्रोमा आरो थुनलाइगिरि लिरगिरि आरो बायदि हालामारि आरो जिल्ला बियाबनि थान्दैफोरनि जुथुमा खुंनाय जायो। बे जर'खा जुथुमाखौ जर'खा लिरगिरि क्रिटिक्स राखाव बसुमतारी बिथाङा सुंद' बिबुंथि होनानै बेखेवनानै होयो आरो बानजाय आफादनि आफादगिरि नन्देस्वर दैमारि बिथाङा बराय बिबुंथि होयो। जुथुमायाव गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी बिथाङा बोसोरारि रिपर्टखौ फोरमायथियो। रिपर्टनि सायाव गोबां थान्दै लिरगिरि बिथांमोना फोसाबनाय बिबुंथि होयो। गलाघाट जिल्लानि जयन्तीपुर रंजाली नोगोराव बर' रेबग्रा जुथुमनि 42थि बोसोरारि जोनोम सान फालिनाय आरो थुनलाइयारि फोरबो खुंनाय हाबाफारियावनो बर' रेबग्रा जुथुमनि गोदान आफाद दानांगौमोनब्लाबो नाथाय आथिखाल आसाम आयेन आफादनि साधारन बिसायख'थि आरो बायदि आनजादाव गोबां फोरोंगिरिफ्रा नांथाबना थानायनि थाखाय गोबां लिरगिरि थुनलाइ अनसायगिरि बिथांमोना नुजाथिफैनो हायै जाहोनाव बर' रेबग्रा जुथुमनि मावबुब्लि समखौ संबिजिरनि खान्थिजों सोमोन्दो लाखिनानै 6 दान फोलावनानै उननि समाव गाहाय नेहाथारिनि बोसोरारि रिपर्टखौ गनायथि होनाय आरो गोदान आफाद दानो थांखि आजावो आरो जुथुमानि नैथि सान 16 मार्च खालारखालि फुंनि 10 रिंगायाव बर' रेबग्रा जुथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीनि आफाद दैदेननायाव बिसम्बि लाइसि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारि खुंफुङो। बराय बिबुंथि होदोंमोन बानजाय आफादनि नेहाथारि महेश्वर बसुमतारी बिथाङा। बेखेव बिबुंथि होदोंमोन जर'खा लिरगिरि क्रिटिक्स राखाव बसुमतारी बिथाङा। बिसम्बि बेखेवगिरि नरेन चन्द्र बसुमतारी। एसिएस हा बिफाननि नांजाब नेहाथारि आसाम सोरखार गाहाय आलासि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारी बिथाङा बाहागो लादोंमोन। बराय बिबुंथि होदोंमोन बानजाय आफादनि नेहाथारि महेश्वर बसुमतारी बिथाङा। बेखेव बिबुंथि होदोंमोन जर'खा लिरगिरि क्रिटिक्स राखाव बसुमतारी बिथाङा। बिथां बसुमतारीनि बेखेव बिबुंथिया जोबोद थुलुंगाखांनाय ओंथि गोनांमोन। बिथाङा बिबुंथि होबावोदि बर'नि गेजेराव मोनसे समाव जन किट्स बादि गोख्रों खन्थाइगिरि लिरगिरिमोन। बिथांनि मथैब्ला मोनसे रावनि थुनलाइनि सायाव बिजिरसंग्रा क्रिटिक्स थायाब्ला बै रावनि थुनलाइया जौगानाय नङा। 200 लिरगिरिनि गेजेराव सासे क्रिटिक्स मोनब्लाबो मोनसे हारिनि थुनलाइया जौगागोन। दानि मुगायाव जोंनि फरायगिरिफ्रा फेसबुक बायदियाव नांथाबना थानाय जाउनाव सुजुनाय लिरनाय बिजाब फरायनाया खम जालांनो हमबाय। बिसम्बि बेखेवगिरि नरेन चन्द्र बसुमतारी। एसिएस जाय आसाम सोरखारनि हा बिफाननि नांजाब नेहाथारि बिथांनि बिसम्बि बेखेवनाय बिबुंथिया जोबोद बाबुंथि थानाय जारिमिनारि बाथ्राफोर बेरखांदों। कसारी राजा देदसुंनि समाव डिमापुराव सिलिंखार जानाय बागै बिथाङा बिबुंथि लाखियो। बिथाङा बर' रेबग्रा जुथुमनि खामानि दामानि मावफुंनाय बिथिङाव बुंनो थांनानै बुंथिबायदि थारैनो बिथांनि मथेब्ला बर' रेबग्रा जुथुमनि खामानि मावनाय प्रजेक्टफ्रा जोबोद गनायजानाय बरायथाव जादों। मोनसे समाव डिमापुराव बर' कसारीनि अनगायै गुबुन रावबो गैयामोन। आथिखालाव डिमापुराव नागा हारिनि अनजिमाया बांबाय, बर' कचारीनि अनजिमाया खमायबोबाय। डिमापुरा गोबां बोसोरनि थाखाय नागालेण्ड रायजोनि थाखाय लिस्टआव दं। बिथाङा बर' रेबग्रा जुथुमखौ दानारि एबा 2 दानारि बिसम्बि एबा लाइसिफोर दिहुननो जर होयो। गाहाय आलासि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारी बिथाङा साफ्रोम बर' राव थुनलाइ सुजुग्रा अनसायग्रा बिथांमोनखौ बर' राव थुनलाइ सुजुनायाव गाव गावखौनो बावसोमनो हांख्रायो। सासे फरायसोमग्रायासो सासे थार लिरगिरि जानो हायो होननानै बिथाङा ओंथि गोनाङै बिबुंथि लाखियो। आफादगिरि बिबुंथियाव राजेन बसुमतारी बिथाङा गलाघाट जिल्लानि सुरबतार उरियाम गार्डनि बर' फिसाफोरखौ सोद्रोमस्रि गोनां होननानै बिबुंथि लाखियो। सुरबतार उरियाम गार्डनि बर' फिसाफोरा बर' हारिनि सोद्रोमसिखौ जिउ खुंनानै दं। बेखेवनाय बिजाबफोर फारियै बर' रेबग्रा जुथुमनि थुनलाइयारि लाइथुन 30 बिसान 2026 मायथाइनि रेबग्रा लाइसि मार्च 2026 धोनसिरि बिसम्बि 26 बेफोरबायदि गोबांखौ बेखेवनाय जादोंमोन। जोबथारनायाव बिजेपि दोलोआबो बिजाथिफोरनि गिबि फारिलाइखौ फोसावबाय। गासै गं 88 बियाबनि थाखाय फोसावनाय जादों। जालुकबारी बियाबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिसपुराव प्रदुत बरदलै, जागिरद बियाबाव पीयूष हाजरिका आरो गुबुन गुबुन बियाबफोराव बिजेपि दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावनाय जादों। जेरै निउ गुवाहाटीआव दिपुलु रन्जन शर्मा, गुवाहाटी सेन्ट्रेलाव बिजय कुमार गुप्ता, बुरखेत्रीआव नारायण डेका, टिहुआव चन्द्रमोहन पाटवारी, तामुलपुर जिल्लायाव बिश्वजित दैमारी जाय बिथांनि एगेन्स्टआव UPPL जानानै प्रमद बर' बिथाङा बिजाथि मोननो हादों, जेराव बिथांमोननि गेजेराव बादायलायनाय जागोन। दा बेनि गेजेराव सोर तामुलपुर बियाबाव देरहासार जानो हागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।
UPPL पार्टिया थामथि खोलोबनि बिजाथिफोरखौ फिन आरोबाव फोसावनानै होबाय। बावैसो सिगां UPPL नि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोसावनानै होबाय 5 बिजाथिफोरखौ, जेरै फारियै 4 नं बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्म, 5 नं पर्बतजरायाव आयुब हुसेन मण्डल आरो 19 नं सिडली चिरां दुवाराव रन्जित बसुमतारी आरो 44 नं गरेश्वर बियाबाव पबित्र बर' आरो 47 नं मासबाद बियाबाव रवीन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ फोसावनानै होबावबाय। आसाम विधानसभा बिसायख'थि खाथि सफैगासिनो आरो हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव थासारि समावनो फारसेथिं पुलिस बिफाना सनितपुर सारिदुवाराव गोबां बिबांनि गांजा जब्द खालामनो हादों। अरुणाचल प्रदेशनिफ्राय AR023684 रेजिस्ट्रेशन नम्बरनि मारुति बेनाव रोगाबाय थानाय एबा लाबोबाय थानाय समाव सासे साप्लायार एबा फालांगिरिखौ गांजाजों लोगोसे सारिदुवार पुलिसा हमनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला जगायग्रानि मुङा जादब छेत्री। मख'जाथावदि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो संदाननाय अपारेशनाव सारिदुवार पुलिसा गांजाखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों आरो पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला गांजानि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना फोरमायदों। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सहायसुलि ब्रह्मखौ मान बावदों। दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि सहायसुलि ब्रह्मखौ गवालपारा जिल्ला साहित्य सभाया बरदल पुकुरिपारा लखिमपुराव थानाय बिथांनि न'आव थांनानै बिथांखौ पुलाम गामुसा, गांसे सान्द्रि, बिजाबनि थुख्रा आरो साबायखर बावनाय लाइजाम होनानै मान बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो गवालपारा जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि जय चन्द्रनाथ, लोगो नेहाथारि डक्टर बिश्वजित बर्मन आरो मुस्रि आसिम कसारी बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां सहायसुलि ब्रह्मआ 9 थाखोनिफ्रायनो देहानि लोरबांथिखौबो नेवसिनानैब्लाबो थुनलाइ सोरजिनायाव गोख्रोङै नांथाबनानै दंमोन। बिथांनि थुनलाइ सोरजि बिथिङाव साहित्य एकाडेमि बान्था आवग्रिनो हानाया गवालपारा जिल्लायाव बिथाङानो गिबि आइजो होननानै मिथिहोदों साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा। लोगोसे बिथांजोआ गोलाव लामा हान्थिलांनो हाथोंनि इसोरनियाव आरज गाबदों। UPPL पार्टिया थामथि खोलोबनि बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि उनाव 42 नं बाक्सा बियाबनि UPPL नि बिजाथि मोननाय राकेश ब्रह्मनि मददगिरिफ्रा रंजानाय फोरमायदों। राकेश ब्रह्मखौ पटका गावनाय आरो बेन्ड पार्टिजों बरायनायखौ नुनो मोन्दों। 42 नं बाक्सा बियाबाव UPPL नि देरहानाया रोखा होनना राकेश ब्रह्म बिथाङा फोसावो। BPF नि सायाव बिथा खालामनानै राकेश ब्रह्म बिथाङा बुङो दि BPF आ मोन 11 नि गेजेराव मोनसे मासि मोनगोन आरो BJP दोलोआ मोनब्रै मासि मोनगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों BTC नि MCLA राकेश ब्रह्म बिथाङा। रोजा रोजा हेफाजाब होगिरिफ्रा राकेश ब्रह्मखौ गामसा आरो बेबादिनो आर'नाइजों बरायदों। बेबादिनो 42 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि मोननाय एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौबो गोसो गोरबोजों मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफ्रा एबा लाइमोनफ्रा गोदानै UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैदों। फैबाय थानाय समाव BTC आव मोन 40 बियाबखौ बांहोनानै मोन 60 बियाब खालामगोन। लाइमोनफोरनि थाखाय गोदानै सुपार 46 मिशन लागोन होनना बुङो दिपेन बर' बिथाङा। BTC आव सोमजिदों बिसायख'थिनि दुंहाव थासारि। डिमाकुसिनि गितिबारियाव अनुप दैमारि, कालिंदुवार बियाबनि UPPL नि नेहाथारि आरो एन्थनी बसुमतारी, बेरगाव जिल्ला UPPL नि लोगो आफादगिरिखौ BPF आरो BJP नि सानैसो मददगिरिफ्रा थांनाय सानसे सिगां हराव AS27F3220 नम्बरनि कारखौ अन्थाइजों खुबैना सेफायनायनि अजद होदों। आयेननि हेंथायै अन्थाइ महलाव हरनि समाव अन्थाइ जावफैनायखौ हेंथा होनायावनो BPF नि आरो BJP नि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होनना गाग्लोबजानाय बिथांमोना अजद होदों। बे जाथायखौ फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि मोनसे गिबि हिंसायारि जाथाय होनना फोसावदों एबा मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला अन्थाइनि महला बन्द जाना थानाय समावबो अन्थाइनि माफिया प्रदुत बर'नि दैदेननायाव हरनि समाव बे महलाव स्रोदै अन्थाइखौ जावना दैथायहरनाय खामानिया सोलिगासिनो दंमोन। बे जाथायखौ लाना भुगिनांनाय बिथांमोना पानेरि थानायाव मोनसे केस थिसनबाय होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।